दै गेजेराव थानानै सरकारनिसिम गुरै खावलायनाय बांग्लाजरा गामिनि रायजो राजाफ्रा 1992 इं मायथाइयाव आदिबासि आरो बर'फोरजों दाङाबाजि जानाय समाव जनता कलेजाव रिलिफ थानायनि उननिफ्राय सरकारा क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बांग्लाजरा गामियाव थानो थाखाय राहा खालामना होदोंमोन। बे बांग्लाजरा गामियावनो गोबां बारि बागान, न' बां, फरायसालि गायसनना रायजो जाबाय दंमोन। नाथाय बोसोरफ्रोमबो सरलबाङा एबा सोरमांगा दैसाया गले गले दैबाना जानायाव जोबोद जेंनायाव गोग्लैदों बांग्लाजरा गामिनि रायजो राजाफ्रा। बेनिखायनो गामिनि सुबुंफ्रा सरकारनिसिम खावलायदों बे बांग्लाजरा गामिनिफ्राय गुबुन जायगायाव थानो थाखाय राहा खालामनो गुरै खावलायदों सोलिफु सरकारखौ। बिनि सायाव गोबां फोथायनाय दङ। खारन माने जोङो बे गामियाव जों बोसोरे खस्थ' थाबाय थानाङो। दा बेनिखायनो जोंनि सरकारा, सोलिबाय थानाय सरकारा जाहाथे जोंनि सायाव मोजां राहा लायो बेखौ जों लुबैगासिनो दङ। माने जोङो रिलिफआव आदिबासिजों बर'जों बै समाव 96आव एसे संक्रान्त जादोंमोन, दावराव दावसि। बे दावराव दावसिनि गेजेराव जोंखौ सरकारा बै जनता कलेजाव दोनहैदोंमोन। बे दोनहैनायाव जोङो 6 बोसोर 6 बोसोर जोंखौ रिलिफआव सरकारा दोनदोंमोन आदार होनानै। दा जोङो बे 6 बोसोरनि गेजेराव सरकारा जोंखौ हा नागिरनानै नैबे जायगायावनो गोदान बांग्लाजरा बा बांग्लाजरा जायगायाव जोंखौ मन्दला बा डिसिनि अर्डार मथे जोंखौ दोनफैनाय जादों। बे सरकार दोनफैनाया जोंनो सिगाङावहाय जोंबो बुजियामोन। बे जायगाया बेबायदि दैबानाजों गेजेर नङामोन, उनावहायसो सोमजिलांदों। दा बेनिखायनो 2003आव जोंखौ रिलिज खालामनानै सरकारा जोंनि बे जायगाखौ दोनफैदों। जों दा बे जायगायाव जोङो सरकारि स्कुलबो मोनबाय, गासिबो सरकारि गभर्नमेन्टनि न' मोनबाय, गोबांथार जों न' सम्पथि मोनबाय। दा बे सम्पथिया जोंनि थाखाय बे दैनि थाखाय जोंहा सिलिंखार जालांजोबनो गोनां जाबाय। दा बेनिखायनो जों बे सरकारा जाहाथे जोंनि थाखाय आरोबाव पुनर संस्थापन बा जोंनो थांना थानायनि माबा मोनसे राहा होनो थाखाय जोंनि बे गोदान बांग्लाजरा गामिजों लोगोसे जोंनि दरथाम गामि वेस्ट बांग्लाजरा आरो नर्थ पाटगाव, बे दरथाम गामिया दिनैनि बे सोलिबाय थानाय बे दैबानानिफ्राय जों बोरै बारग'गोन, खस्थ' मोनगोन, बिनि थाखायनो जोङो दिनै सरकारनि सायाव सोनारनाय दङ। दा जे अननानै जोंखौ बे दैबानानिफ्राय जों बोरै रैखा मोनगोन आरो जोंनि गथ' गथाय सिखा दिखा माबा मोनसेफ्रा जों बोरै रैखा मोनगोन, बिनि थाखायसो जोङो सरकारनि सायाव निर्भर। दा सरकारा अननानै जोंनो माबा मोनसे राहा होगोन आं आसा खालामदों। जाहाथे जोंनि बे सोलिबाय थानाय सरकारा जोंनि बे मावनांगौ गोनां हाबाफारिफोरखौ फारि फारि मावनानै होलांगोन आं मिजिंथिबाय। बेखिनिनो। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव